जों इसोरनि बायखौ जों थांनि जोंनि जि आयदा बोसोन बिजाब 23 बालाब 22 सिरिं अ बिसाहुआ गोसो होनानै खोनासंदो आरो आंनि लामा दिन्थिनायखौ लादो। इसोरा जोंखौ अनो आरो इसोरा अनोखाय गावनि गेदेर लिंनाय नागिरनायखौहाय जों मोननो हादों। जों बे समावहा जों एखे दोननायनि जुदि जों मानियाब्ला इसोरनि लिंनायखौ जोंहा मा जायो? बाइबेलाव जों मोननो हादों जेब्ला इसोरखौ फोलादों जेब्ला इसोरखौहाय नेवसिदों अब्ला मानसिनि जिउआव मा जादों बेखौ जों दिनै बे मोनाबिलि समाव जों नायनि। लोगोसे जुदि इसोरा जोंखौ नागिरो जोंखौ नागिरबाय हादों ओंखायनो जों बिनियावहा फैनाया मा इसोरजों हामजानाय जायो दा जों बेखौहाबो जों बे मोनाबिलि समावहा जों नायो। बेखायनो जोङो मोननो हायो इसोरा जोंखौ लिंदों जोंनि गोसोखौहा बे नागिरदों। आरो जेब्ला जों नायो हसियायावहाय हसियानि दबालावहाय जों मोननो हायो बेयाव इसोरनि फिसाफ्रा इसोरनि बेरेखा थांनाय इजराइल जुदा बिथांमोना मा इसोरनि बेरेखा थांनायावहाय इसोरा दुखु मोननाय इसोरा रागा जोंनायखौहाय जों इसोरनि दायखौहाय जों मोननो हायो। बिथांमोना मा खामानि मावदोंमोन जेखौहाय इसोरा दुखु मोनदोंमोन जेखौ इसोरा बेजार मोनदोंमोन मा खामानि मावदोंमोन बिथांमोना जों मोननो हायो जे बिथांमोननि इसोरनि प्रति जे अननाय बे अननाया मा जाबायदि जानांगौ बेबायदि नङामोन। जों मोननो हायो मानोना नोंसोरनि अननाया फुंनि जोमैनि समान आरो थाबनो रानलांनाय निहिरनि समाननिहाय जों इसोरनि बायखौहाय जों मोननो हायो। बिथांनि जि अननाय मा बुंदों बेवहाय बिथांनि अननाया जाहैबाय फुंनि जोमैनि समान होनना बुंदों। जेब्लानो साना ओंखारलाङो गोजौआव ओंखारबोयो अब्लानो मा जोमैयाबो गैया जालांना बे इजराइल आरो जुदानि इसोरनि फिसाफोरनि ब्रेडफोरनि अननाया बेबायदिमोन। बेखायनो इसोरा हामजायाखै इसोरा मोजां मोनाखै बेखौहाय। लोगोसे जों मोननो हायो मा बुंदों बेवहाय आरोबाव बुंबोदों जे आरो थाबनो रानलांनाय निहिरनि समान होनना बुंदों। दसे अननाय दिन्थिबाय आरो दसे उनाव गैया जालांबाय। बेबायदि अननाय बे हसियाव लिरनाय दबालाबनि लेराफोरनि गोसोआ बेबायदिमोन बिथांमोननि अननाया बेबायदिमोन बेखायनो जों इसोरनि बायखौहाय जोङो बेवहाय जों मोननो हायो। बेखायनो बुंदों बिनिखायनो आङो बिसोरखौ नाबिफोरजों दानफायदों आरो आंनि खुगानि रायनायजों बिसोरखौ संहार खालामदों। जि अननायखौहाय इसोर नागिरनायमोन जि गोसोखौहाय इसोर नागिरनायमोन बेखौ होयैखाय इसोरा ओरैबायदि रागा जोंदों बुंदों नाबिफोरजों दानफायदों होनना बुंदों। इसोरा नायफोरखौ बाहायदों आरो बिसोरखौ बाहायनानैहाय मा खालामदों नस्थ' खालामनायनि बाथ्रा बिथांमोननि गेजेरजों लाबोदों। आरो बुंदों बेवहाय जोंहा मा बुंदों आरो आंनि खुगानि रायनायजों बिसोरखौ संहार खालामदों। इसोरा बेजार मोनो इसोरा दुखु मोनो जेब्ला गावनि फिसाफ्रा इसोरा सायख'नाय फिसाफ्रा इसोरनि फिसाफ्रा जानाय लेंफ्रा जेब्ला इसोरखौ बेजार होयो दुखु होयो बेखौ जेब्ला अना बेब्ला इसोरा दुखु मोनो आरो मा रागाबो जोङो जों मोनो मानोना आङो नोंसोरनिफ्राय अननायखौसो हास्थायो। जों मोननो हायो जोङो द' सिरियावहाय जों मोननो हायो हसिया दबालाब 10 सिरि मानोना आङो नोंसोरनि अननायखौसो हास्थायो बुलि बावनायखौ नङा आरो सावफुंनाय बुलिनिख्रुइ इसोरनियाव देहेन खालामनायखौसो बांसिन नागिरो। इसोरनियाव देहेन खालामनाय अ फोरबो नों मा हास्थायदों अ फोरबो नोङो मा नागिरदों अ फोरबो आं नोंजों थाफाबाय थानो इच्ছা खालामदों बेदि देहेन खालामनाय बे देहेनखौसो मा बोलोगोरा इसोरा जोंनिफ्राय नागिरो। बेखायनो बै हसियाव लिरनाय इसोरनि रायफोरनिफ्राय इसोरखौ मा नागिरदों जे बेबायदि अननाय जि अननाया लागायबो थाबाय थागोन इसोरनि प्रति अननाया थाबाय थागोन जाबायदि बिथांमोननि देहेन खालामनाय सिन्था खालामबाय थानाय इसोरनि प्रति बेखौनो मा इसोर नागिरो। खिन्थु जों मोननो हादों बिथाङा बिदि नङामोन। 7 सिरियाव बुंदों ओमफ्राय आदमनि समान बिसोरो रदायखौ सिफायबाय। आदमनि समान जि आदमखौहाय इसोरा दानानैहाय गावनि आखाइजों गावनि हां होनानैहाय एडेन बागानाव दोननायमोन गासै बिथोनफोरखौ होनायमोन जे नोङो मा खालाम बे बागाननि गासै फिथाइफोरखौ जाजोबनो हागोन जानो हागोन नाथाय फांसेनि फिथाइखौ दाजाना दोननायमोन बे बिथोनखौ होनायमोन। अननाय दङमोन इसोरहा आदमनि प्रति। जेब्ला जों मोननो हायो सैताननि फुस्लायनायावहाय आदमा इसोरनि बेरेखा थांबाय
आरो ओरैबायदि बे बेरेखा थांनायखायनो इसोरा बे एदेन बागानाव लाखिबाय थानो हायाखिसै बेयाव नायदो रंजाग्राफोर जेब्ला जों इसोरनि बेरेखा फाप मावो इसोरनि अननायावहाय जों दोनजाबाय थानो हाया बेखायनो मा एदेन बागाननिफ्राय बाहेराव हरबा आदम हावाखौहाय मानि थाखाय फाप खालामनायनि थाखाय इसोरनि बोथोनखौ मानिनि थाखाय इसोरनि बोसोरखौ लायैनि थाखाय मा खालामखो एगार हरनो गोनां जाबाय बे एदेन बागाननिफ्राय जेराव आलो गोजोन थानो मोनदोंमोन जेरावहा बे खस्थ' खालामालासिनो फिथाइ सामथाइ जानानै थांना थानो हादोंमोन जेरावहा इसोरजों जेब्लायबो रायलायबाय थानो हादोंमोन खाथि सोमोन्दो नुबाय थायोमोन इसोरा खबर लाफाबाय थायोमोन रायलायबाय थायोमोन बेनिफ्राय आदमा मा गोजान जानो गोनां जाबाय मानि थाखाय इसोरनि बेरेखा थांनायखाय इसोरनि बोसोनखौ मानिखाय बेबायदि जानो गोनां जाबाय लोगोसे जों नुबावो बिसोरो आंनि जेंना मावनानै बिसासखौ सिफायबाय जोङो मोजां मोनैनि बाथ्रा जों लाबोबाय थादों बेयाबो लाबोदों बेयाबो लाबोदों दुखु मोनो बेजार मोनो सोरबा गावनि असे फिसायखौ जुदि बिसिया जुदि थगायोब्लाबो बेजार मोनो दुखु मोनो सोरबा सेंग्रा मोजां मोनलायदों थिगानो मोजां मोनलायदोंबा मोजाङै थादोंब्ला मोजां मोनलायदोंब्ला जुदि आरो जुदिहाय बिसासखौ सिफायदोंब्ला बेवहा दुखु मोनलायनाय जायो थिग बिदिनो जोंनि गोसोखौ जाहा बिदों बे बोलोग्रा इसोर बेनो जों होनानैहाय जुदिहाय जों बिखौ बिसोरखौ सिफायदोंब्ला नोंगौ आङो नोंखौ फोथायबाय बाप्तिस्मा लाबाय दिन्थिबाय सेमान लाबाय नोंगौ नोंनानि फोरबो होननानैहाय खिन्थु बोसोरसेनि उनावहाय दानद'नि उनावहाय बा खैथामान बोसोरनि उनावहाय जेब्ला बे बिसासा जेब्ला सिफाय जायो अब्ला बे इसोरा दुखु मोनो बेजार मोनो जों मोननो हादों जे इसोरा ओरैबायदि दुखु मोनना बुंदों जे बिथांमोननि जि बिसास सिफायनाय बेखौ लानानै मा इसोरा बेजार मोनदों दुखु मोनदों रागा जोंदों आरो जों बुङो गिलेद नोगोरा अपराध मावग्राफोरजों बुंफबबाय बेयाव थैनि दागो दङ गिलेद नोगोर मा बुंदों बेहा पापजों बुंफबबाय होनना बुंदों पाप अपराधजों बुंफबबाय गाज्रि खामानिखौल' मावग्रा जाबाय गाज्रि साननायखौल' बिथांमोना खालामग्रा जाहैबाय इसोरनि बेरेखा बिथांमोननि साननाय हनायजों बिथांनि मावनाय दांनायजोंहाय इसोरनि बेरेखा बिथांमोना पाप खामानि मावबाय जायनि कारणावहाय मा इसोरा बेजार मोनदों दुखु मोनदों मा रागा जोंदों इसोरा रागा जोंदों आरो बुंदों मानसिफोरखौ जमबाय थानाय डाकु दलनि समान दौरिफ्रा हानजा खानानै सिक्किमाव थांनाय लामायाव मानसि सिथारो बिसोरो गाज्रिथार पाप खालामनायखौबो मावो बेखौ मोननो हादों माबायदि मानसि सिथारनाय बिदि खामानिबो बिथांमोना मावदों बेखौ लानानै इसोरा गोबां बेजार मोनदों गोबां दुखु मोनदों आरो जों मोनबावो बेवहाय जों गुसियावहाय मा बुङो मानसिफोरखौ जमबाय बिसोरो गाज्रिथार पाप खामानिखौबो मावबाय आं इजराइलनि मादाव गिथावथाव बिसयखौ नुबाय बेयाव इजराइलनि नोथि खामानि मावनाय आरो इजराइलफोरनि सुवा जानायखौहाय मोननो हायो जों मोननो हादों हर दं गाज्रि खामानि मावनाय नोथिनि खामानि मावनाय जिनाहारि खालामनाय फर्निकेशन खालामनायखौ नुदों होनना बुङो नुदों कारण इसोरा गोबां दुखु मोनदों आंनि जि फिसाफोर बे फिसाफोरा मानो बिदि गाज्रि खामानिखौ मावदों मानो बिदि पाप जिबनखौ मानो खुंबाय थादों बिदि मा इसोरा बेजार मोनदों दुखु मोनदों रागा जोंदों जेब्ला हाबा इसोरा नस्थ' खालामनो नागिरदों संहार खालामनो नागिरदों बेवहाय जों मोननो हायो अनजाराफोर दिनै जोङो नायनि जोंनि जिउखौहा जों माबायदि जिउ खुंदों इसोरजों हामजानाय जों जिउ खुंनो हादों ना हायाखै आथिखालाव जों मोननो हादों गाज्रिया बांलांदों लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि मा जिउफ्रा ओरैबायदि गावनि गोसो बादि बेयाव जेरैहाय बुंदों नोथिनि होननानैहाय हर दं जोंहा माने गावनि स्रोद सोरबा सेंग्रा सिख्लाफ्रा लोगोसे थालायलायो जिनाहारि खालामदों बायबा बिहि हाग्रा थादों जोङो साबधान जादों ने बेखौ जे इसोरा दुखु मोनो बेखौ जे इसोरा रागा जोङो बे खामानिफोरखौहाय जों साबधान जों जानांगौ इसोरा इच्ছা खालामा जुदि बे मोदोमखौहाय मा बे गावनि मन्दिरखौहाय लेथ्रा खालामनायखौ इसोरा नागिरा आरो गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दङ जायफ्रा दिनै जौ लोंनानैहाय ड्राग्स बाहायनानैहाय सिगारेट सोबनानैहाय गोबां गावनि देहाखौ खहा खालामदों इसोरा देहाखौ जत्न लानायखौ इच्ছা खालामा हास्थायो बे देहाखौ नस्थ' खालामदों जों सांग्रां जानि इसोरा बेखौ नागिरा जोंनिफ्राय इसोरा बेखौ नागिरा आं मोनसे फिसा बिजाब फरायदोंमोन आगोलावहाय दा बुंदों 10 great reasons
why you should say no to sex before marriage. 하반이 시간 너는 많은 모든 이스무들 나는 나가나 불난고 나는 나가나 불난고 being Z gedep jahanper 10 great reasons why you should say no to sex before marriage. 내가 좀 뭔가 아티클로하 라이먼 생각 스토리 캐주얼 제부 농이 바디 해 제부 자야 바디 해 마 라이먼 생각 스토리 주 쿠네코하 전 클라이 전 미치는 분들 우리 전니 언설 프로하이 저희 소마스니 비즈로하이 내 틱네 이스라엘은 저로 하이비가지타 소마자부다지 아야 파문을 믿고 먹는 배자문을 믿고 하 그정문 나하에 너희들이 그방 슬라이나이 마카세 슬라이자나니 프라이 그자는 너 하는 것은 슬라이자는 그자는 하는 마블이 슬라이나이 정문 나하에 정 사바란 자니 라이먼 생각 스카르들이 그것을 틀어야 거야 바 르그블라 생각 스카르 히사데 जोङो सांग्रां जानो गोबां सुस्लायनायफ्रा सेंग्रा सिख्लाफोरनि जिबनाव हाजादों मा बुङो आथोननि सोमोन्दोआ जोंखौ खाथिसिन खालामगोन बिदिहाय खायफाया बुंनो हास्थायो मोजां मोननायदोंबा आथोननि सोमोन्दो लानाया जों खाथिसिन खालामगोन आंगोसिन खालामगोन नङा बेखौ बे खालामा बेबायदि खालामनाय नङा जोंनि सोमोन्दोखौ बियो साबसिन खालामगोन गोबां समावहाय सुस्लायनाय फैगासिनो बा सेंग्राफोरखौ सिख्लाखौहाय जोंनि बे आथोननि सोमोन्दोआ जोंखौ मा साबसिन खालामगोन होननानै बुंनो हागौ सोरबा सिख्लाया सोरबा सेंग्राखौ बुंनो हागौ जोंनि सोमोन्दोखौहाय बेयो मा खालामगोन साबसिन खालामगोन नङा आथोननि सोमोन्दो लानायासो सोमोन्दोनि मिरु जागोन आरो गासैखौबो गोजान खालामगोन गले गले नागिरबाय थागोन बिदिसो खालामगोन बियो बे सेक्सआसो मिरु जागोन लाइफनि बा बे लाइमोन सेंग्रा सिख्लानि जिउआव बे मिरु जागोन माला बुंगोन नों आंखौ थारैनो अनोब्ला नों बेखौ खालामगोन सोरबा सेंग्राया बुंनो हागौ सिख्लाखौहाय नों गमामाय जुदि आंखौ अनोब्ला आंजों नों थाफागोन सोरबा सिख्लाया बुंनो हागौ सेंग्राखौहाय नों गमाबा जुदि आंखौ अनोब्ला आंजों बिदि थागोन बुं नों आंखौ थारैनो अनोब्ला नोङो बेखौ बुंनाय नङा नोङो आंखौ मान होआने प्रश्न खालाम बेबायदिखौहाय सोरबा सिख्लाया जुदि बुङोब्ला सेंग्राया प्रश्न खालाम नों आंखौ थारैनो अनोब्ला नों मानो बेबायदि बुंदों प्रश्न खालाम सोरबा बुंनो हागौ दे जों खनसेल' खालामनि रावबो खनसेल' खालामनो नागिरा बे खनसेल'नि नङा खिन्थु गले गले खालामनोसो बेखौ हास्थायगोन ओंखायनो जों साबधान जानो जेन सेंग्रा सिख्ला हिसाबै जेबायदि गाज्रि खामानियाव थाङा जों सांग्रां जानो सोरबा बुंनो हागौ आं नोंनो आंखौ गोसोखांफायनो थाखाय माबा मोनसे होनि फुस्लायनो हागौ सोरबा सेंग्रा सिख्लाखौहाय सोरबा सिख्ला सोरबा सेंग्राखौ फुस्लायनो हागौ नंगौ जानो हागौ मा जानो हागौ बे एड्स जानो हागौ बेराम जानो हागौ बियो बिखौहाय गोसोखांबाय थागोन आं बिदि सोमोन्दो लानायनि गेजेरजों आंहा बिदि बेराम जाबाय एबा जानो हागौ सेथि गथ' हाबा जायालासिनो गथ' थानो हागौ बे गथ'आनो मोनसे मा गोसोखांबाय थासिगोन आं हाबा जायालासिनो बिदि मोजां माबा बिदिहाय सोंनाय मानाय जायालासिनो हाबा लायालासिनो आं गथ' मोनबाय एसे जानो हागौ जों साबधान जायाबा जों बिदि जानो हागौ सोरबा बुंनो हागौ नों आंजों सोमोन्दो लायाब्ला आं गुबुन सोरखौबा लागोन बुंनो हागौ ब्रा बुंनो हागौ जुदि नों बिदि खालामाब्ला आं सोरखौबासो मोजां मोनो सोरखौबासो लागोन आङो बुं बिदि समावहाय आं आसा खालामो नोंसोर सानैजों मोजां जिउ खुंनो हाथों बुं मानो पाबाव थाङो बेबायदि बुंदोंबा बिनि साननायखौ नायदों माबायदि बियो नों बुंस्लायगोन हिंस्रा नों बेबायदिब्ला नों मा नोंसोर सानैजों नों जायखौ सानदों बेजोंनो नोंसोर मा जिउ खुंदो इसोरा बेखौ नागिरा आरो सोरबा बुंनो हागौ गासैबो बेखौ खालामदों सोरबा बुंनो हागौ माथो आंनि लोगोआ बिदि खालामदोंला आंनि लोगोआनो बिदि खालामदोंला बुंनो हागौ बे सैथो नङा बांसिन दं जायफ्रा खालामाखै बांसिन दं जायफ्रा खालामाखै जों बिदि जों फिननायजों होनो सोरबा बुंनो हागौ गिनो नाङा रैखाथिनि थाखाय जोंहा मा गुबुन मुवाफोर बाहायगोन बा बिदि मुवाफोर दङ कन्डमसफोर बाहायगोन पिल्सफोर जागोन गोबाङा बुंनो हागौ बिदि बाहायगोन होननानैहाय बुं आंहाबो बिदि राहा दं बेनो जादों आं खालामा बे आं खालामा होननायासो सबसे बेस्ट मोनसे प्रटेक्शन बे मुवाफ्रा नङा
बे पिलफ्रा नङा 100% गेरेन्टि होनो हाया बेबो खिन्थु 100% गेरेन्टि जाहैबाय आं खालामा होननायासो 100% गेरेन्टि बिसोर मा होबथानो हागोन ओंखायनो जों सांग्रां जों जानो ओंखायनो इसोरनि बाथ्रा रायखादों जोंखौहाय मानो खालामनोबा सेथुन जाहैबाय मानोना इसोरानो रायखाखादों जों बुंनो हायो ओंखारलांनायाव नैजिबा जिब्रैयाव जों बुंनो हायो जिनाहारि दा खालाम होनना बुंदों बोसोर बिजाबाव जों बुंनो हायो बा बालाबनि जिदाइननिफ्राय 19 जों बुंनो हायो बेदि गाज्रि खामानिखौ दामा बेखौबो इसोरा बुंदोयो बिसोरनि बेरेखा थांनाय जायो मानेहाय जों इसोरनि बाइकआवहा जों बे जायगा सेथियावनो इसोरा रायखाखादों जों गिबियाव जों मोननो हायोना let the marriage bed be kept pure हाबानि बिसनाया गोथारै थाथों होनना बुंदों बे हाबानि बिसनाया गोथारै लाखिजानांगौ होननानै बुंदों दानि मा हाबा जायै सिगां सोमोन्दो लानायखौ इसोरा रायखाखादों ओंखायनो जों सांग्रां जानि जोंनि गाज्रिनिफ्राय जों माबि गाज्रि होननो गैया नित्य जों बुंनाय मानोना जोङो लाजिनायनिफ्राय दुखु जानायनिफ्राय आरो दुखि जानायनिफ्राय आरो दुखुनिफ्राय गगोन लासिंसिं जायानो लासिंसिं जायो दुखु जानाया जायो जेब्ला हाबा जागासिनो जेब्ला गथ' मोनगोन अब्ला दुखु जागोन लाजिनाय मोनगोन लाजिनाय फैगोन जेब्ला इसोरनि बोसोरखौ लानाय नङा दुखुआवहाय दाहा फैयो दुखुआवहाय मा जायो लासिंसिंफोरा फैयो जेब्ला इसोरनि बेरेखा थाङो अब्ला बिदि जोंनि जिउआव जागोन थामथियाव जों बुंनाय मानोना जोङो गावखौ बाहायजानानै दुखु मोननायनिफ्राय गगोन सेंग्राफोर सिख्लाफोर सोरबा सिख्लाया बुंदोंब्ला बे बाहायदोंसो नोंखौहाय बिदि बुंदोंब्ला सोरबा सेंग्राया बुंदोंब्ला सिख्लाखौ बाहायदोंसो बियो गमामा अननाय नङा बियो मोदोमनि लुबैनायखौ सुफुंनायसो बियो बाहायजानायसो जादों नोंथाङा बिदिब्ला ओंखायनो जों माबेनिफ्राय खारनो बेखौ जों बुंनाय मानोना नोङो गथ' थाखोनिफ्राय गगोन गथ' थाखोनिफ्राय नोंथाङा गगोन आं बुंदों बेवहाय जे पिल्सआनो जा मोनसे मुवाफ्रानो जा बेफोर मा 100% गेरेन्टि होनो हाया 100% जाहैबाय आं खालामा आंनासो मा बे देरसिन बिथोन बियो बा देरसिन मोनसे रैखाथिनि बे खामानि बियो बाथियावहाय मानोना नोङो गथ' मोनब्ला नोङो बिमा जागोन अब्ला नोङो सासे जहरा गथ'नि बिमा जानायनिफ्राय गगोन जों बुंनो हागोन मालाबा बिफा गैजायै बायदि गथ' थांनो गोनां जागोन बे लासिंसिं जागोन बेनिफ्राय गनोब्ला जों ना होननाया बेनिफ्राय साबसिन ना होननाया साबसिन दथियावहाय मानोना नोङो इसोरा थि खालामखानाय सासे जरखा स्पेसियेल मानसिखौ हाबा खालामनो मोनगोन जुदि खालामा होनना बुङोब्ला बिदि खालामनो थाङाब्ला नोंथांनो जाय बेक्तिखौहाय स्पेसियेलि इसोरा दाखादों जायखौ थि खालामखादों बे बेक्तिखौहाय नोङो हाबा खालामनो मोनगोन इसोरनि हास्थायनाय बायदि इसोरनि इच्छा बायदि नोङो मोनगोन जुदि बेखौ सिगांग्रो खालामोब्ला जानो हागौ जिउआवहाय लेथेर जागोन जानो हागौ जिउआवहाय मा अहंतुष्टफोर जागोन रंजानाय गैयै जागोन न'खराव नांलाय खमलाय जागोन गोबां एग्जाम्पल दङ जायफ्रा स्कुल फरायबाय थानाय समावनो हाबा जालायनाय मारै लादों जिनाहारियाव थांबाय बा गिहि हाग्राफोराव थांबाय फरायनायसोआव थांबाय लालायबाय उनावहाय अहान्थि न'खरावहाय आं मोनसे केस मोननायनो सासे सेंग्रा हाबा लाबाय सिख्लाखौहाय मोजां मोननानै हाबा लाबाय मा खालामदों गावनि बिसिखौहाय न'आव गारबोनानैहाय बे हौवाया बुंनांसिगोन दा बे सेंग्राथार बे हौवाया मा हबाथिल' फैदों आरो अब्लाबो मा गुबुन सासे सिख्लाखौहाय बे आरोबाव लाइन लाबाय थादों सिख्लाखौसो न'आव दोनहैनो मानो बाइकजोंहाय बिदि खालामबाय थादों फारसेहाय हिन्जावा न'आवहाय दंखायो प्रग्रामाव फैनो मोनाखै बिसोरो लाबोआखै बिसोरखौहाय मानो होनब्ला बिनि थांखियानो बेलेग खाथार प्रग्रामखौ हमना मोनबाय आरो बेयाव भलेन्टियार्सनि सुपारभाइजार मोनबाय मिन्थिबाय सोंबाय माबा मिन्थिबाय जेब्ला बिसि दंखायो न'आवहाय आंखि बिसिनि न'आवहाय थांबाय आङो थांनो नागिरबाय खिन्थु मानसिफ्रा खायसे एसे बुंनो नागिरनाय आं फिन बेखौहाय भलेन्टियार्सनि न'आवनो दोनफैबाय माबायदि गोसो नायदो माबायदि गोसो मोजां मोनलायखानासो लानाय खिन्थु अब्लाबो मा आरोबाव गुबुन सिख्लाखौसो गोसो मोजां मोननाय दिनै बेबायदि जाथायफोरा जाबाय थादों ओंखायनो जों साबधान जानो जों सांग्रां जानो इसोरा बेखौ नागिरा हास्थाया जोंनिफ्राय
जों मा नागिरो अनलायना जेब्ला जों इसोरनि गोसोखौ होगोन इसोरनि जिथु नियम दङ नेमखान्थि दङ बेखौ जों जे पालन खालामनो गोसो जागोन आरो बेवहाय जोंनि जिउआवहाय बा रंजानाय गोजोननाय जोंहा थागोन मानोना नोङो नोंनि इयुननि थांखिखौ सिफायनानै लागोन जुदिहे नोङो जुदि बिदि खामानियाव थाङोब्ला बे थांखिया मा आसखान्दा जागोन गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दङ जायफ्रा हाबा लाबाय बा बिदि खामानियाव गोग्लैनानैहाय हाबा लानांगौ जाहैबाय बिथांमोननि फरायनायफ्रा आसखान्दा जादों मोजांमोन फरायनायावहाय सिख्लाया मोजांमोन फरायनायावहाय सेंग्राया खिन्थु थांखिखौ सहैयाखिसै बैसो गोरलैयावनो हाबा लाबाय गथ'फोरनि गोरलैफोर जाबाय बेखौनो बाबायनांबाय बेखौनो जथ्न' लानांबाय माबायदि साननायनि गियान बुद्धि मोननांगौ राफोद जानायनि गियान बुद्धिफोर गैया जानायखाय न'खराव बहुद खस्थ' जायो माबायदि दैदेननांगौ मोनसे जायो जेब्ला जों इसोरनि गोसोखौ मानिनाय नङाब्ला बिदि समस्याफ्रा जोंनि जिउआवहाय फैयो लोगोसे जों मोननो हायो गुथियावहाय मानोना नोङो इयुनाव बोर गोनां हाबा लानानै मोजाङै सोमोन्दो लानो हागोन जेब्ला नों ना होनना बुंगोन अब्ला बिदि खालामनाय नङा अब्ला ख्रिस्ट'नि नियम बादिहै इसोर जेरैहाय बिथोन होदों गिर्जाफ्रा जेरैहाय खालामदों बिदि मोजाङै हाबा लानानैहाय गोबां इसोरनि फिसाफोरनिफ्राय बोर लानानैहाय नोङो हाबानि बे जिउखौहाय खुंलांनो हागोन इसोरनि फिसाफोरनि आशीर्बाद थागोन अ दे भाइ अ बुनि दे इसोर बोर होथोंसै नोंथांमोननि जिउआवहाय नोंहा गोबांथार बोर होगोन जेब्ला इसोरखौ गिनानै मोजाङै गिर्जायावहायनो इसोरनि फिसाफोरनिफ्राय बोर लानानै जेब्ला जिउ बिदि हाबाखौ लागोन अब्ला इसोरनि गेदेर बोर आशीर्बादा बे हाबा जानायनि जिबनावहाय बिदि थागोन ओंखायनो जोङो बेखौ जों साननि बेखौ जों लानि जों जेन ओरैनो बिदि नङा संसार जेरैहाय सोलिदों बिदि नङा खिन्थु ख्रिस्ट'आ इसोरा जेरैहाय नागिरदों बेबायदि जों जिउ खुंनि मानोना नोंखौ अनग्राफ्रा बेखौ नागिरा नों सासे फिसाज्ला जानानैहाय नोंनि बिमा बिफाया बेखौ हास्थाया माब्लाबाबो नागिरा नों सासे फिसाजो जानानैहाय नोंनि बिमा बिफाया नोंनि आइ आफा बेखौ माब्लाबाबो नागिरा दा बिदि गथ'खौ खोनागोन मिन्थिगोन अब्ला बिथांमोननि गोसोआवहाय बिखा खालामगोन आइ आफामोना दुखु मोनगोन बेजार मोनगोन आंनि गथ'आ मा खालामखो एसेग्राब लासिंसिं इसोरनि बेरेखा मानो थांखो बेजार मोनगोन दुखु मोनगोन लासिंसिं मोनगोन नोंखौ अनग्राया दुखु मोनगोन नोंनि न'खरनि मानसिफ्रा दुखु मोनगोन गावनि बिमाखौ दुखु होनाया इसोरनि बेरेखा अपराध जायो गावनि बिदाफोरखौहाय बिब'फोरखौहाय बिदि लासिंसिं खालामनाया दुखु होनाया बे अपराध जागोन इसोरनि बेरेखा थांनाय जागोन बेखायनो जोङो बेबायदि खामानिनिफ्राय जों गोजानाव थानो आथिखालाव जों खोनानो मोनो गोबांथार लेट देम डु खालामदों बिथांमोना जों इसोरनि फिसा हिसाबै जाय इसोरा जोंनि गोसोखौ नागिरदों बे इसोरा जोंनि गोसोखौ होनो आरो गासै गाज्रिनिफ्राय इसोरा जोंखौ रैखाथि होगोन मानो होनब्ला बेनि गोसोआ गले गले जों बेखौ बुंगोन अ भाइ अ भनि बेखौ दा खालाम बिदि दा थां बिदि खायदा खालामनायाव लोब्बा दाला इसोरनि बाइकआ जोंहाय खोथा बुंगोन बिबेकाव खोथा बुंब्ला जों मोननो हाबायना जों मोननो हाबाय गोसो जोंहा मा कनसाइन्सनि बिबेक दोङो बे बिबेकाव खोथा बुंगोन आरो बे बिबेकनि खोथाखौ जों मानिगोन बे बिबेकनि खोथाया जाबाय इसोरनिफ्राय फैनाय गोथार जिउनिफ्राय फैनाय जों बेखौ जों मानिगोन इसोरजों हामजानाय जोङो जानो हागोन ओंखायनो जों मोननो हादों बे हसियाव थानाय बे जुदा इजराइलफोरनि जिबना बेबायदिमोन गाज्रि जिउ खुंनायमोन बिथांमोना इसोरनि बेरेखा पाप खामानि मावनायमोन जायखौ नुनानैहाय इसोरा दुखु मोनदों इसोरा रागा जोंदों बेदिखौहाय जों इसोरनि बाइकआवहाय जों नुनो मोनदों इसोरा बेजार मोननाय दुखु मोननायखौहाय जों नुनो हादों जों जेब्ला नायो इसोरनि बाइकआव जों मोननो हादों इसोरा नस्थ' खालामनो नागिरदों जों मोनबावो बिदि गिथावथाव बिदि जाथायफोर जानाय माबायदिहै इसोरखौ जों मोननो हायो आनानियास साफिरानि बाथ्रा जों मोननो हायो आनानियास आरो साफिरानि बाथ्रा आनानियास आरो साफिराया हा फाननायमोन जुदि हा फाननाय जानांगौ जों हाखौ फानबाय अब्ला बिथांमोना जि मोनबाय इसोराव लाबोनांगौमोन नों मा खालामखो माखासेखौ दोनबोनानैहाय माखासेखौ लानानै फैबाय आरो होदों जों बिथाङा सोंबाय मा बेल' नामा होननानैहाय औ बेल'खा नामदो औ बेल'खा इसोरखौ थगायबाय इसोरखौ थगायदोंब्ला बे बुंदों जे माबायदि थगायनो हाखो माबायदि थगायनो हाखो Peter asked, how did Satan get to lie to the Holy Spirit and secretly keep back part of the price of the field?
Jebe, how did Satan get to lie to the Holy Spirit? Satan na bigatar juko mari thumai na hado. Gatar juko mari thumai na hado. And secretly, siri ini semua ni dengku mana hakir. Mumbai, lega bidik punya ma, Ananias ada terlibat. Isa ko thumai ini tak kaya, biarlah terlibat. Isa ni berkat hal ini tak kaya, jai gaulnya terlibat. Kalau jai gaulnya terlibat, Manusia berfikir ada yang ada kemudian Allah membayar ada terlibat. Dia pokok kali semua itu. Masa ke ada benda bisnya tidak satu terlibat. Ibu lalu bela makasih bahat sahabat lalu bahat. Ada terlibat ni. Jadi hak kanan ini mengenai bisa ini. Kita mau bilang nama ini. Oh bilang nama. Safir oh bilang nama. Kontak tamu ada dalam 3 hours. Jadi kontak tamu nama saja. Ini bisnya kalau terlibat ada terlibat. Isiko kolani, isiko togaini, jadi punishment di mana kita tahu semua itu. Isiko togai bela, mak kita tahu destruction, songhar janai, isu baik wahai jangan lagi, songhar jai, nostro kalau lagi mana lain sih rasa berdua, jai berahongkar janai kai, isu berkat janai kai, badi dekam hai, juga malah itu semua ada, badi dekam hai kau ni. Dehani ongo prarosto naik tu jumlah ada macam kan isu ni berkat kami mereka isu jika hasil mereka jadi kami mereka mereka jadi jadi jangan sabaran jangan give early kemahan Proverbs bosan bisa beli dain bala Jesus kau hai jumlah hari bosan bisa dain bala ni Jesus sendiri baik sini baik kau benda dain bala ni jitam sih kemahan dain bala jitam sih benda Purwoku man honayo, gaziku muginaya, Purwoku man honayo, gaziku muginaya tayu. Duga, gauku gau sangra. Gazi lama, arnong kai raineko anu mugiyu. Rozulun mana aja. Duga, gauku gau sangra. Gazi lama, arnong kai raineko anu mugiyu dalam Isra. Biblikna Isra mugiyu. Dia mugiyu. Togaineko binagira. Selainnya binagira, mana tak? Dia sebut ombak. Jangan benar ada Yesus Kristus. Jangan dipaham dari percaya kita. Isu ni kita orang lain jangan benar ada. Isyarat kau ni siapa pun jadi terkait petina, petina terkait. Kalau berkuasa tu tak ada terkait korban. Jiban hari hari isyarat kau orang kau ni siapa jiban? Kita orang lain jangan benar ada. Abi dia orang lain tu orang lain bersubi hasil. Dia berlagak cikgu cikgu pulai lah. Togaiyubla, nichoy besar arazna, bebezar mana, bebuku mana, bemugiye na bu, bebelaga isra mugiye. Jise balap ni next yo hai mana hai. Duga mansi pra, papna, opoman menggen, guri purnia, gyana hai. Duga mansi pra, papna opoman menggen, opoman jagan. Hatta orang mungkin, saya pernah sini berkat sana dekat juga saja. Islam nombor saja hotel. Sebenarnya Yesus Kristus kau nombor guru iman, baik dokter iman. Kau ni training go bela bela sini dosa kau mana di five sini dosa kau mari je. Islam jika orang kan, kau ni pasti dosa kau nanti cakap mana lagi. Ini orang sebenarnya itu balap ni, bahasa yang hai zaman hari, itu balap ni bahasa yang hai. Kemudian Duga mansi sapron kober purbamu biye besiko sajai dua jase nagan karnai nonga yang boleh baca nonga isuni bersunar membaca do balap ni bas berbunda duga mansi sapron kober purbamu biye besiko sajai dua jase nagan karnai nonga ditolong nonga ne berbelakang sudah sajai kari karena jangan sanggup jani, jangan juga kami bersepakat perlu kapsidan belah. Jika sudah jadi kami pasti nak nasib belah. Jadi pertama ji online, first love, we first love kujuan laki baik channel, we first kujuan laki baik channel. Kan jadi ini soal lagi tu, menjadi pun lebih nama, entah kau ada nama, entah bisa tu sulit nama. Besar lagi tu, give me thy heart and let thy eyes observe my ways. Nanti kesukaan tu, dari bisa lagi dia macam ni kesukaan. Gini pinggul belah, ni baik kadang nak bilang tu haji, mereka tu sebelah lambat.
फैगौब्ला नेबाय थागोन होनना बुंदों नोंथाङा होगोन दिनै बे मोनाबिलि समावहाय गावनि गोसोखौ इसोरनो होफिनगोन दे जुदि बेबायदि गाज्रि खामानियाव दङब्ला गावनि गोसोखौ जुदि सम्पूर्ण होआखैब्ला बे हरनि समाव नोंथाङा होगोन ने इसोरनि बाइकआव बुंदों नुजाहोजानाय 3 बालाबनि 20 सिरियाव जों मोननो हायो नुजाहोजानाय 3 बालाबनि 20 सिरि बेयाव बुंदों बेजों जोङो मिथिगौ जोङो सैथिनिफ्राय होननानै आरो जोंखौ बिबेका जोंखौ दुसिब्लाबो इसोरा जोंनि बिबेकनिख्रुइ देरसिन आरो गासैखौबो मिथिगौ जोङो बिनि सिगाङाव जों गावखौ मा गं होगोन इंराजियाव बुंदों Behold, I stand at the door and knock. If anyone hears my voice and opens the door, I will come into him and eat with him and he with me. Kumaha ang pertama besok pergi. नुजाहोजानाय 3 balap 20 siri pergi. 3 balap 20 siri. Kemudian खोनासं आं दर मोखाङाव गसंनानै सौवो सोरबा आंनि रावखौ खोनासंनानै दरखौ खेवब्ला आङो बिनियाव हाबगोन आरो आङो बिजों आरो बियो आंजों जाफागोन अनजाराफोर दिनै जि आयदाखौ जों मोननो हादों गिभ मी दाइ हार्ट बे इसोरनि लिंनाय बे इसोरनि दर सौनाय अ भाइ नोङो नोंनि गोसोखौ आंनो हो अ धनि नोङो नोंनि गोसोखौ आंनो होनानै बे दिनै इसोरा लिंदों इसोरा मा दरखौ सौदों दा खेवनानै होगोन बे इसोरनो गोसोखौ होगोन नोंथाङा बे इसोरनो जेब्ला इसोरनो गोसोखौ होगोन अब्ला इसोरा बुंदों आं नोंजों लोगोसे जाफागोन आरो नोङो आंजों लोगोसे जाफागोन लोगोसे थागोन इसोरा नोंजों लोगोसे थागोन नोंजों रंजायै थागोन नोंनो गोजोननायखौ होगोन नोंनो रंजाहोगोन बेबायदि रंजानायखौ इसोरा होनो इच्छा खालामदों जेब्ला नोंथाङा जुदि गाज्रि जिउ खुंनानै थाबाय थादोंब्ला बाइबेलफोरा बुंगोन अ जिनाहारिया खालाम होनना बुंगोन नों सानो आं खालामबाय थाफानांगोन जौ दा लों होनना बुंदों नों नुदों गाव जौ लोंबाय हादों नों स्रार्टै लोंनो हागौ खिन्थु इसोरनि बाइकखौ मिथिदों दा लों नों स्रार्टै मावखोमानो हागौ इसोरनि बाइकखौ बुंदों दा माव आरो हागौ दिनै गिबियाव बे इसोरनि बाइकखौ बुंदों खोथा बुंदों अ भाइ नों मानो गथ' होबाय हादों अ भनि नों मानो गथ' होबाय हादों इसोरनि बे दरजा सौनाया दिनै नोंथांनि जिउआव खेवगोन नोंथाङा दिनै नोंथांनि बे गोसोनि दरखौहाय होगोन नोंथाङा गावनि गोसोखौहाय इसोरनो दिनै बे मोनाबिलि समावहाय दा होगोन ने गोबां समाव सानो मानसिफ्रा जेराव आं दिनै होथ'वा आं उनावहाय होगोन होननानै सानो दिनै नङा र' आङो खालामनोसै बे दिनैनि बे देग्लायनि बोसोरखौ फोजोबनानैहाय आं बे गोदान बोसोराव होगोन होनना सानो जानाय नङा ज'ननि 2 बालाबनि 42 सिरियाव जों मोननो हायो ज'ननि 2 बालाबनि 42 सिरियावहाय गाबोन इसोरनि बाइकआ 42 सिरियावहाय आंखौ थुनहरनाय आफाया सोरखौबा लाबोआब्ला रावबो आंनियाव फैनो हाया आरो आङो जोबनायनि दिनाव बेखौ फोथांगोन जुदि बुंदों आंखौ थुनहरनाय आफाया सोरखौबा लाबोआब्ला रावबो आंनियाव फैनो हाया आरो आङो जोबनायनि दिनाव बेखौ फोथांगोन बेजों मोननो हागोन आफाया लिङाब्ला फैनो हाया होनना बुंदों मिन्थिया बै समावहाय नोंथांखौ इसोरा लिङा लिङा बै बोसोरसेनि उनावहाय इसोरा नोंखौ हांख्रेना नोंथाङा मिन्थिनाय नङा बेखौ दा मिन्थिया बोरै मिन्थिनो नोंथाङा जि समावहाय इसोरनि दरखौहाय इसोरा सौदों बे समावहाय खोनासंनाया बे गोनांथिथार दाखालि बावै क्रिसमासनि सिगां क्रिसमास नङा निउ इयारनि सिगां निउ इयार आंहा मोनसे मबाइलाव दङमोन 31st इभिनिं सासे भाइ बे भाइया इ-कम ना बे अनलाइन जिथु मार्केट खालामो बेवहाय खामानि मावो बिसोरनो गियो मोजां सेंग्रा मा बिथाङा मा गावजों लोगोसे गावनि लोगो बेखौहाय बे निउ इयारनि प्रग्रामावहाय लाबोबाय थादों बाइकआवहाय लाबोबाय थादों गावनि डिउटिखौ मावबाय एसे मालाबा हर जायोना हर जाफैबाय एसे मोनाबिलि जाबाय बेफोरबाय थानाय समाव गावनि फार्स्ट फैनाय समाव मा जाखो गंसे गारिया सौदुनानैहाय बिथाङा फुटलाद
फुरा गोग्लैबाय माबा इनफिलमेन्ट होसिनबावबाय सानैबो बेहायनो मा होनबा स्पट डेथ जाबाय मिथिनो मोनदों बेसेग्राफ्रा मोजां इसोरा मिथिगौ दिनै जुदि जोंनि जिबना जुदि बेबायदिब्ला जुदि लेथ्राब्ला गाज्रिब्ला मालाबा समाव जों बिदि जानो हागौ जों मिथिया बिथांमोना सानाखैमोन जे बिथांमोना सानदों जे निउ इयार प्रग्रामाव थांगासिनो दं आंनि लोगोखौ आं लादों बाइकआवहाय जों थांगासिनो दं निउ इयार प्रग्रामावहाय लामा ससेयाव मा जादों एक्सिडेन्ट जाबाय गोग्लैनानैहाय बिदि सौदावनानैहाय जिउ गोमानो गोनां जाबाय जोंनि जिउखौहाय जों मिथिसहाया जों माब्लासिम थांनानै थागोन आनसार्टेन बेयो आनसार्टेन इसोरा जि समाव लांनो खालामो बे समाव लांगोन जों गोसोखौ होनानै होनाय समावहाय जों इसोरनो होनानै गोसोखौहाय फोरबो मोनबा आंनि गोसोखौहाय इसोर बाइकआव बुंदों नैथि इतिहास 7 बालाबनि 14 जों मोननो हायो 2 Chronicles chapter 7 verse 14 आवहाय जों मोननो हायो बेयाव बुंदों बे समाव आंनि रायफ्रा गुरै जानानै आंनियाव आरज गाबब्ला आंखौ नागिरब्ला आङो गावसिनि दुष्ट लामानिफ्राय गिदिंफिनब्ला आरो गावसिनि दुष्ट लामानिफ्राय गिदिंफिनब्ला आङो सोरगोनिफ्राय खोनासंनानै बिसोरनि दाय मावनायफोरखौ खेमा होगोन आरो बिसोरनि हादरखौ जै मै जाहोगोन जों मोननो हागोन इसोरनि बाइकआव बुंदों जुदि गुरै जायोब्ला नम्र जायोब्ला गोसोआव नोंगौ पाप खामानि मावदों आफा इसोर बिदि नम्र जायोब्ला बियो गाव फोरबानि पापखौ खेमा खालामना बुङोब्ला इसोर बाइकआव बुंदों आं खोनासंगोन आरो बिसोरनि पापखौ निमाहा होगोन माने इसोरनि बाइकखौ बिदि बुंदों dan इसोरा इच्छा खालामो जों पापाव थाबाय थानायखौ इसोरा इच्छा खालामनो नागिरा मानो होनब्ला पापाव थाबाय थानाय माने जाय इसोरा जोंखौ अनदों बे अनजानाय अननायखौ मोननाय अननायखौ होजानाय बे गथ'फ्रा नस्थ' जालाङो जुदि पापाव थाबाय थायोब्ला जि थांखि खालामदों सोरगो रायजोआव लांनो बे जाफुंनाय नङा मानोना इसोरा जोंनो मोनसे उइल मोनसे गोसोखौ होदों मानिनाय मानिगोन ना मानिया बे जोंनो बे गोसोखौ होदों इसोरा नागिरो मानिनायखौ इसोरा नागिरो बेखायनो बुंदों गिभ मी दाइ हार्ट नोंनि गोसोखौ आंनो हो let thy eyes observe my ways आंनि लामाफोरखौहाय नोङो ला आंनि बुंनाय बायदि खोनासं मानिनानैहाय इसोरनि बाइकखौहाय जोङो दिनै मोननो हादों जों इभालुवेट खालामनाय गावखौनो जों सानखांनि आं माबायदि अबस्थायाव दं दिनैहाय आं माबायदि अबस्थायाव दङ इसोरजों अनजानाय अबस्थायाव दङ ना इसोर रागा जोंथावथाव अबस्थायावहाय दङ रागा जोंथावथाव दुखु मोनथावथाव अबस्थायाव दं नामा दिनै आङो इसोरा इच्छा खालामदों जुदि गाज्रियाव दङब्ला गिदिंफिननाय गाज्रि खामानि मावबाय थादोंब्ला रिपेन्ट जानानैहाय इसोराव फैनायखौहाय बे लोगोआ इसोरा नागिरदों दिनैनि बे केम्प 66 जि एनुवेल युथ केम्प इसोरा मानो होदों नोंथांमोननि दैदेनगिरिफोरनि गोसोआवहाय मानो बेखौ जाखांहोदों बे केम्पखौ फाथिनोलाय बे केम्पखौहाय खुंफुंनोलाय इसोरा बेखौ खालामदों दिनै आंनि फिसाफ्रा जेनेबा गोसोखौ आंनो होयो दिनै आंनि फिसाफ्रा मा आंनि दिन्थिनाय बायदि खामानि मावो बेखायसो बे केम्पखौ खुंफुंनो होदों इसोरा आरो इसोरनि गेदेर अननायखौ जों मोननो हादों बोसोरनैसो जों मोननो हाबाय लकडाउन जाबाय मा कभिडनि थाखाय मोनदोंमोन ना बिदि केम्प खुंनो मोनदोंमोन ना गेजेराव थांनो हायाखैमोन दा जुदि इसोरा अनदों जोंनो चान्स होदों जोंनो मा खाबु होदों जेन जों इसोरनो फिन गिदिंफिनो जेन जोंनि गाज्रिखौ ज्राब गारनानैहाय जों इसोरजों नांना थायो बेखौ जोंखौ इसोरा मा नागिरदों प्रेजेन्ट रोजाबायनो चैंपियन तुम्हारा कौन है मेरा यीशु राजा नंबर 1 है दिनै जोंनि गोसोआवहाय फार्स्ट खौहाय जोंनि अन्तरावहाय इसोरखौनो लानायखौ इसोरा नागिरदों जिसुआ सेथि जायगा मोननांगौ बेखौ नागिरदों दिनै इसोरा सेथि जायगा जेन जों इसोरनो होयो सेथि जायगा जों जिसुनो होयो बेखौनो इसोर नागिरदों आरो गासैबो उनावहाय मोजां मोननाय दङब्लाबो बे उनावसो किन्तु फार्स्ट प्रथम इसोरखौ जोंनि गोसोआवहाय जायगा होनायखौ इसोर नागिरदों नोंथाङा होगोन ने जेब्ला नोंथाङा इसोरनो मोजां गोसोखौ होगोन अब्ला नोंथांनि जुदि फरायनाय नों मोजाङै फरायगोन बिमा बिफाखौ मान होनाय नों मोजाङै मान होनो हागोन मोजां मोननाय दङब्ला आंनि रिक्वेस्ट खालामो मोजां मोननाय दङब्ला बेखौ नोंथाङा मोजाङै लाखिगोन गाज्रि खामानि मावनाय नङा मोजाङै लाखिगोन जेब्ला इसोरनो सेथि जायगा होनो गोसोआवहाय जों बे इसोरा लिंदों नागिरदों दिनैहाय दिनै गोबां सिगांफोर दंहाय बिथां ब्रादार बिथां लोगो बुंथिगिरिया बुंनायमोन मा
सिगारेट सोबनाय सासे भाइया खारखोमानाय दोनखोमानाय मोनथिंहा आंबो मोनदों एखे एक्सपिरियेन्स माबायदि आं उन्दै लोगो लोगो आरो खारखोमालांदों खारखोमानो हागौ मानसिनि नोजोरावहाय दिनै सोलिबायखौ जों मोननो हादों इसोरा गासैखौबो मिथियो गासैखौबो मिथियो बे बेलेग सोलिबायनि खारखोमानो हाया इसोरा मिथियोखा इसोरा बुंदों दिनैहाय नोङो नोंनि गोसोखौ आंनो होगोन ने इसोरा नागिरदो रेसपन्ड टु हिज कल लिरनाय बायदि नोंथाङा खोनासंदो खोनासंगोन अब्ला इसोरा बोर होगोन इसोरा रंजानाय मोनगोन आंनि जिउहाय जै जै मै मै जाहोगोन होनना बुंदों जायफोर जोबोद बिबार बिसोरनि जोबोद बिबार बिसोरनि रावखौबो नायनो नाङा इसोरनि बाइबेलखौ जों मोनथिबाय थादों जों खोनाबाय थादों इसोरा बुंदों नोंनि गोसोखौ आंनो हो give me thy heart and let the eyes observe my ways आरो नोंनि मेगनफ्रा आंनि लामानि खोथाफोरखौहाय लादो बेबायदि थाबायदो बेबायदि आवगायदो लाबोदो अनजाराफोर इसोरा बेबायदि लिंदों नागिरदों नोंनि गोसोखौहाय जों मोननो हाबाय मैयानि समावहाय जे गोरा गोसोब्लाबो बै इसोरा गुरै खालामनो हाग्रा नोंथांनि गोसोखौ गुरै खालामो जेब्ला नों गावनि गोसोखौ इसोरनो होगोन बेबायदिब्ला इसोरा गुरै खालामगोन नाजावनो हानाय खालामगोन इसोरखौहाय मात्र नों गावनि गोसोखौहाय गथायनोल'सो नांगौ इसोर फोरबो आं गावखौ गथायदों होनना बुंनांगौ फोरबो आंनि गोसोखौ नोंनो होदोंल'सो बुंनांगौ नंगौबै बुंनांगौ बेबायदि बुंदोंब्ला इसोरा नोंनाव थागोन बे बोर आसिरबाद खालामगोन जराफोर बयबो मेगन बिसिगोन गं लायगोन रावबो बिदिहै मेगन लायनो नाङा बिसिगोन आं समाव इच्छा खालामदों दिनैहाय मोनाबिलि समावहाय बे जोबथा 66 जि एनुवेल इउथ केम्प मोनाबिलि समावहाय आं मोनसे सम होनो इच्छा खालामदों नोंथाङा बुंगोन ने जुदि पापाव दङब्ला गाज्रि खामानि मावबाय थादोंब्ला इसोरनि बेरेखा थांदोंब्ला बिमा बिफाखौ दुखु होदोंब्ला इसोरनि सिगाङावहाय सोलो खालामदोंब्ला बा थगायदोंब्ला दा आखाइ दैखांगोन ने आं बुंगोन ने फोरबो गावनि जिउखौ नोंनो होदों आंनि गोसोखौ नोंनो होदों दं नामा बायदि गावनि इसोरनि गथायनो इच्छा खालामनाय बे नोंथांनि आरो इसोरनि गेजेरावसो नोंथांनि आरो इसोरनि गेजेरावसो give me thy heart नोंनि गोसोखौ आंनो हो इसोरा लिंदों बे गोरा गोसोखौ इसोरा सोलायनो हाग्रा इसोर नों बे गाज्रि लामायाव थांबाय थानायखौहाय जेब्ला नों गथायगोन इसोरनो बे इसोरनो जों मोजां लामाखौ होगोन नोंनि जिउआवहाय रंजानायखौ होगोन मोनसे गिल्टी फिलिंसखौ बे होबाय थानाय नङा नों न'खरावहाय गोजोननाय रंजानायखौ बे बोलोग्रा इसोरा होगोन बिदि नांज्लायलायनाय नङा बिमाखौ दाद्रिनाय नङा बिदि जाहोनाय नङा बे बोलोग्रा इसोरा सोरबा दं नामा बिदि आखाइ थिखांनो हानाय दङब्ला बेखौ आखाइनो दैखार रावबो नायनाङा आखाइ दैखांनो हागोन जों आर'ज खालामगोन सोरबा आसिरबाद खालामथों दैदेनथों बिदि बोर होथों दं नामा सोरबा आंनि गोसोखौहाय इसोरो होगोन आङो गोसोखौ सोलायदों होननानै सोरबा बुंदों नामा दिनैहाय हामबाय होनदों थेंक इउ गाहरदों नासो आखाइखौहाय आरो सोरबा दङ नामा आखाइ दैखांनाय सोरबा थेंक इउ हामबाय होनदों गाहरदों आखाइखौहाय थेंक इउ गाहरदों हामबायसै सोरबा आसिरबाद खालामथों आरो दङ सोरबा हामबायसै आखाइखौ गाहरदों आरो दसे समाव गले इच्छा खालामदों दंबावो नामा सोरबा बिदि हरावहाय गावनि इसोरनि गथायनो इच्छा खालामदों गावखौ मोननो हादों जे आं पापिफोरबो होननानैहाय गावनो साननो हादों जे आं बिदि खामानि मावनाया आंनि थाखाय गाज्रि जादों इसोरनि बेरेखा थांदों इसोरनि बेरेखा अपराध खामानि मावनाय जादों सोरबा दिनै बिदि सानदों नामा सानदोंब्ला आखाइ दैखांनो हादों गावनि गोसोखौ जुदि इसोरनि हास्थायदों इच्छा खालामोब्ला दंबावो ने बे गैलाब्ला बे हामबायसै गैलाब्ला बेखौ गाहरदों आर'ज खालामो जोंनि जिउनि बिगोमा गोथां गोथार सोरजिगिरि आफा इसोर नोंखौ हामबाय होनदों नोंखौ बाख्नायदों आफा बे 66 जे एनुवेल इउथ केम्प बे BBCA इउथ डिपार्टमेन्टनि आफा नोङो बेखौहाय खुंफुंनायनि हानाय थांखि दङ नोंनि फिसाफोरनो आफा बिथांनि जिउआवहाय नों बोर आसिरबादखौ लाबोनो थाखायसो खुंदों नोंनि फिसाफोरखौ आफा आखुनि जिउआव बोलोगोरा खालामनो आफा बे केम्पखौहाय फाथिदों आफा इसोर नोंखौ हामबाय होनदों बे सफैनो हानाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा नोंनि बोसोनखौ आफा मिथिदों नोंनि आफा रावखौ खोनासंदों आरो नोंनि आफा गोबाङा फोरबो गावखौनो मोनदां हादों नंगौ नोंनि बेरेखा आं थाब खामानि मावदों होननानैहाय आरो गावखौनो गथायदों आफा इसोर बिथांमोननि जानाय पापफोरखौ आफानो मिथिगौ
Kami dai tu apa ni cipu apa isa. Anu ni bakal jaga hidup dan jalan ni kau thai apa isa. Jika pap ni maha dia, dengan pap tu apa dengan apa kemudian apa dia. Ni cakap apa ni pap tu kemudian baik. Ni kau ni pisah melabai. Prata kami apa isa. Kita nak pergi. Nino kira dia hasad juga apa ni hasad kelantai dan dia apa isa. Jadi kita nak fin apa dia kau tak fin nanti apa. Jablai ber. Nakul orang ni awal orang hadir. Bedi pehna asal kelantai dan berdoa. Apa saya katakan di kembang. Naboy kubur. Nino nazar berbaik cadan. Nino ditang berbaik cadan. Nino dedin berbaik cadan. Kita mesti tangki pro. Kita mesti modern dan nakul dengan suai kelam apa isa. Jangan hadir orang ni kita sama ni demo. Dikhana. Kita ni kesukaan apa ni cipu. Domama kita mesti ni kalau kesukaan ni kita dengan nazar tu. Dan berhenti kita nak kuat. Kita ni jiwa hayat dengan kesenai untuk ni kita apa bizon produk atau apa. Perber. Ini jika si batra tiba. Jika si batra ni tak perber. Ibu nak hambai. Ada asal dalam apa. Jika si batra pra. Jadi satu ni jiwa hayat. Bergerak zagan. Begitu perenggan. Begitu hayat apa. Begitu honor apa perenggan. Ajar lain yang jadi kita tahu kerana apa. Ini rau pra. Ini batra pra begitu hayat. Ini gita hagan. Begitu apa berskan hagan. Abi dia perlu ni mau bak mezan apa isya. Perber. Dan belajar sekolah hambai hendak di prarthana. Bahasa ini perlu Yesus Kristus ni mau binai sabar. Amen. Thank you.